हेलौ लोगोफोर, गिबियावनो बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि अननाय बावहरग्रोबाय। आङो दिनै माने मोनसे फिसा टपिक लाना फैदों। बे टपिकआनो जाहैबाय रोङिफोरनि थाखाय, माने गोरोंफोरनि थाखाय नङा आरोना। बेयो माने रोङिफोरनि थाखायसो। गोरों जायफोरा गोरों बिसोर माने नायाबाबो जागोन, माने जायफोरा रोङा बिथांमोननि थाखायसो माने आङो माने गोबाङानो रोङा नालाय, रोङियानो बांसिन दङ। गोरोङाथ' गोरोंखासै, रोङियानो बांसिन दङ। आं दा माने मा खोन्थानो नागिरदों, दा जों भिडिअ खालामो, इन्सटाग्राम फेसबुकाव होयो भिडिअ खालामनानै, ओमफ्राय बा इउटुबाव होयो नङा होमबा। बिनि भिडिअनि गेजेराव जे एडभार्टाइज थायो नङा होमबा, एडभार्टाइज होयोना। एडभार्टाइज माने गेजेर गेजेर नुजानाय बा फानि भिडिअफोर बानायनानै जुदि बेयाव मिनिनाय मानाय खालामना होयो, गेजेर गेजेर होगारो। बेखौ बहानिफ्राय मोनो आं माने बेखौ बे भिडिअनि गेजेरजों खिन्थालांनो नागिरदों लोगोफोर। भिडिअखौ मोजां जोबजासिम नायलां, अब्लानो मिथिगोन। आं माने स्क्रिनाव होलायलाया बेखौ, बिराद इजिलि बेखौ डाउनलड खालामनो थाखाय आं बेखौ बुंनानै होगोन। अब्ला नोंसोर भिडिअ माबाखौ डाउनलड खालामना लाबानो मोननांगोन आरोना। दा नैबे स्क्रिनाव नुदोंना, नैबायदि बेखौ मा होनो, मिमिस होनना बुङो दे लोगोफोर। मिमिस बियो मिमिस होनना बुङो बेखौ। बे एडभार्टाइज बायदि होयोना गेजेर गेजेर भिडिअआव, माने बेखौ मिमिस होनना बुङो आरोना। ओमफ्राय बेयाव माने गोबां भिडिअ ब्लग बानायनायाव माने बेखौ गेजेर गेजेर सोस'नो बा बबेबा माबायाव माने एसे इन्टारेस्टिं माबानि थाखाय, माने मोजां नुनायनि थाखाय बेफोराव माने सोस'नो होयो नङा होमबा भिडिअआव। ओमफ्राय बेखौनो नोंसोरबो जुदि बेखौ नांगौब्ला बेखौ बहा मोनो, नैबायदि ना, नैखौ बहा मोनो आं खोन्थालांनो। बेखौ नोंसोरो गावनि मबाइलनि गुगोल क्रोम ब्राउजाराव थांनानै बेयाव मा लिरनांगोन नोंसोर मिथिबाय। मिमिस डाउनलडल' लिरनांगौ, मिथिबाय लोगोफोर। मिमिस डाउनलड। दाने एकदमबारे गगा मोननाय गुजुनाय जाबाय थादों आंखौ, ओंखायनो आं माने बारा माथोआ थसे जाबाय थादोंना, बारा साफा खोनानाय नङा माने बेखौ। ओमफ्राय क्रोम ब्राउजाराव थांनानै मिमिस डाउनलड होननानै सार्च खालाम। बेखौ सार्च खालामनानै बेयाव मोनथाम अपसन फैगोन, ओइचडि, बेनिफ्राय आरो ओइचडि प्लास माबा फैयो। बे प्लासाव थुनानै डाउनलड खालामबानो जायो लोगोफोर। बेखौ नोङो गोसो बायदि बासिनानै नोङो बेयावनो मोनलांबाय थागोन। ओमफ्राय आरो बेयावनो नोङो डाउनलड खालामना लाबाय था। ओमफ्राय बेखौनो जेब्लाखि नों भिडिअ इडिट खालामगोन ना, बेखौ नोङो बबाव गेजेर गेजेर सोस'नो, बेयाव सोनानै दानै काट खालामनानै सोना होबानो जाबाय लोगोफोर। बेखिनियानो भिडिअआ। आरो माबाफोर उनफोराव आरो होनांगौ, गोदान जुदि आरो होनांगौ जायोबा आं उनाव नेक्स्टआव खोन्थाबावगोन। माने बे मिमिसखौ डाउनलड खालामनो गोसोबा, बिदि एडभार्टाइज लगायनो गोसोबा, बे एडभार्टाइजआ मिमिस होनना बुङो लोगोफोर। मिमिस दे, गोसोआव लाखियो। मिन्स होनबाबो जायो, मिमिस होनबाबो जायो। बेखौ नोङो मिमिस डाउनलड होनबानो क्रोम ब्राउजाराव लिरबानो सार्च खालामबानो फैखायो। ओमफ्राय नोंखौ ओरैनो कपिराइट गैया, इयो न' कपिराइट। बेयाव माने बे फ्रि माने होखानायखा ना, इउटुबनि होखानायखा बियो। बेखौ माने इजिलि डाउनलड खालामना लानो हागोन, माने बिराद गोरलै बेखौ। ओमफ्राय नोङो जेब्ला नोङो बबेयाव नोङो भिडिअ इडिट खालामग्रा नोंनि माबा दङ, काइन मास्टारानो हक, फिल्मरा हक, इनसप हक, जिखुनु जा नोंनि गोसो बायदि खालामनानै नोङो भिडिअ सोस'नो हागोन आरो ना गेजेर गेजेर। स' लोगोफोर, भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, गोदानबा चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै ला। ओमफ्राय आरो अलरेडि दंखायोबा लाइक खालामना होनानै कमेन्टफोर खालामनो हागोन माबाफोर। आरो उनफ्राव आङो मोजां मोनोब्ला आरो एसे एनै खोन्थानो आरो गुबुन भिडिअ लाना फैलायगोन। नेक्स्ट भिडिअ आंखौ लोगो मोनगोन। बाय बाय लोगोफोर, थेंक इउ।